सि दानो गोरों गोथाव गोथाव ओंख्रि संनो गोरों दङ होननाय खोनादोंमोन आं हनै माथो सेंग्राफ्रा गैयासो होनना बुंबाय सिख्लाफ्रा सिरिथार नामा सि दानो रोंजोबखागौना सिख्लाफोर सेंग्राफोरा मोनथिया बिसोरो मा एकदम खान्दा खान्दा गानलायलायनाय एकदम खानाय एसे हास'लायलायनायखौ नांगौ बिसोरनो ना सिख्लाफोर आखाइखौ हमना होगोन बाराय जादोंना जासो सेंग्राफोर सिख्लाफ्रा माथो बारा हाथ्रा नामा सेंग्राफोरजोंलाय सिख्लाफोरखौ डाउन बायदि मोनथारबाय आं एबाराव नुसिगोन सेंग्राफ्राबो पिस्तलजों गावसिगोन सिख्लाफ्राबो AK-47 जों खिन्थु सेंग्राफ्रा एरायनो गोरोंखा मोनथिखागौ आङो ना नांखाया गुलिया नांखाया गरसेबो देनजा एरायनो गोरोंखा बिथां दे एसे बोलाय सेंग्राफोर दे सिख्लाफोरखौ फेजेननांगौ रंजा सिख्लाफोर सेंग्राफोरखौ फेजेननांगौ बोलो दे रेडि खाना सिख्लाफोर गोजौ गिदिर जौस्रां बेस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौस्रां बेस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय नंगौना सिख्लाफोर आयु हेलु बालुबा सिख्ला बेलाय सेंग्राफोरा गिखायो सिख्लाफोर गिनो नाङा नोंसोरो नामनाय आयु हेलु बालुबा सिख्ला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रपज खालामनाय साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय बिलन बायदि नुबाय दे बोलो बोलो डुबिदे सिख्लाफोरखौ फेजेननांगौ सेंग्राफोर आंनि आफाया MA लेखा मिन्थिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया MA लेखा मिन्थिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावख्रुमहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ गावख्रुमहैजोबगोन पिस्तलजोंनो गावख्रुमहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ गावख्रुमहैजोबगोन नङा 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 गै गिखाबाय नै सिख्लाफोर नङा गै थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा गै नङा गै थगायदोंसो आङो नोंखौलाय लागाव सिख्लाफोर सेंग्राफोरखौ फेजेननांखागौ जोंहा बोलो सेंग्राफोर सिमां दानुखा नोङो गुबुन हिन्जावखौ लाइन दालाखा नोङो गुबुन सिख्लाखौ मानि थाखाय थांनो दा सानखा नोङो गारनानै आंखौ सिनायना लाखा नोङो नैबे सिख्लाखौ नै मोनगोन बादेगा जोंनो गेव आयु आयु साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय
साउथ फिल्मनि एक्टरा हौवानि बावसो दङ खिन्थु